जोङो बे सराइबिल बसगाव BCDCनि दिनै मोनसे गेदेरथार सुबुंनि मेल लादों बेवहाय बिसायख'थि फोसावदिं मेल लादों बेवहाय बे बिसायख'थि फोसावदिं मेलाव दिनैहाय रोजा रोजा रायजोफ्रा बाहागो लाफैदों जोबोद मोजां मोनदों एफा सान्दुं एफाबां गरम थेवबो बाव पेन्डेलबो गैया जेबो गैया रायजोफ्रा इसिबां जे बाहाय धैर्य हमनानै थाफैदों रायजोफोरनिसिम गोसो गोरबोनि साबायखर जासिहरबाय रायजोफ्रा दिनैहाय जे बेबायदि आंखौहाय आशीर्बाद होफैदों बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर आरो बिथांमोना जे दिनै प्रमद बर' सारनि मोजां खामानिखौ मावनायखौ नुनानै आरो UPPLनि नीति आदर्शखौ मोजां मोना बयबो सराइबिल समस्तियाव ट्रेक्टर सावगारियाव भट होनो थाखाय सिगांबोदों बेनो जे फोरमान जे जोंनि बिटिआर ओनसोलाव सान्थि फैनायनि थाखाय बयबो न्याय मोननायनि थाखाय आरो जेरैबो बिथिङाव जौगानायनि थाखाय दिनै बयबो प्रमद बर' सारखौ फिन खनसेबाव बिटिआरनि चिफ बानायनो बयबो थियारि जाबाय। थारैनो गुबुन गुबुन दोलोफोरा मा जामारदों सार जिहेतु दिनै UPPL हान्जायाव बयबो लोब लोब जइन जाफैदों बयबो आखाइ हमफैदों बे मोनसे जिनिसनि थाखाय जे दिनै बिटिआर ओनसोलाव जे सान्थि जाबाय बयबो आलो गोजोनै ग्रें ग्रें रायजो जानो हाबाय आरो दिनैहाय जोंनि गथ' गथाय बयबो जोंनि उन्दैनि बिदा फंबायफ्रा न'आव फैफिनजोब्बाय गावनि न'खरजोंहाय ग्रें ग्रें रायजो जाफैफिननो हाबाय आरो दिनैहाय जोंनि जौगानायनि जे हार बे हारा गोबारै जोङो गोख्रैयै खारगासिनो दं बेनि थाखायनो दिनै बयबो बिटिआर ओनसोलाव UPPL हान्जाफोरजों फिन खनसेबाव सरकाराव लाबोफिननो प्रमद बर' सारखौनो फिन खनसेबाव चिफ बानायनो थाखाय बयबो थागथियारि जाबाय। सराइबिल समस्तियाव रायजो राजाफ्रा राजु सारानो देरहानाया रोखा जाबाय बा राजु सारानो देरहाखासिगोन बयबो बुंसोलायनायखौ जों नुनो मोन्दों बे रायजोफोरा बयबो ट्रेक्टर सावगारियाव भट होनानै सराइबिल समस्तियाव UPPLखौ गोबां बिबाङाव देरहाहोनो नागिरनायखाय रायजो राजाफोरनिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय जाबाय।